खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTCआव कंग्रेसआ राजामेकार जागोन, गर्जन मुसाहारि। खुंथायाव थानाय गोरोबथा UPPL आरो BJPआ BTC काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुदि थाखोआव आफादारि खामानिखौ जागायखाबाय। बेबादि थासारियाव बेरेखा दोलो BPFआ बारा उनाव गैया। थांनाय लक सभा आरो उफ्रा बिसायख'थिजों गाज्रि रोखोमै खहा जानायनि उनावबो कंग्रेस दोलोआ फिन BTC गौथुमनि बिसायख'थि गेलेनो थियारि जाबाय। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय 13 नं चिरां ब्लक कंग्रेस कमिटिनि मावख'आव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो कंग्रेसनि नेहाथारि गर्जन मुसाहारिया बुङो दि BTCआव BJPनि जेबो खामानि गैया, मानोना दिनै बर'फोरा सोमावसारनानै बे जौसांखौ मोननो हादों। बर'फोरनि थाखाय BLT दं, BPF हानजा, एबसु, UPPL दोलो। मुसलमानफोरा जेरै BJPनो भट होआ, बेबादिनो बर'फोरा जेबो रोखोमनि BJPनो भट होनाय नङा। कंग्रेस दैदेनगिरिया बुंदों दि बे खेबनि BTC काउन्सिल बिसायख'थियाव बांसिन मासिफोरनि थाखाय बिजाथि फसंनो थाखाय कंग्रेस दोलोआव मोनसे कमिटि दानाय जादों। रायजो कंग्रेसनि नेहाथारि गर्जन मुसाहारिया दाबि खालामो दि कंग्रेस दोलोआ बे खेबनि BTC काउन्सिल बिसायख'थियाव खमैबो 7 निफ्राय 11 मासि देरहागोन आरो BTCआव सोरखार दानायाव किमेंकार जागोन। खौरां मेलाव गर्जन मुसाहारिया बारग' गिबि मन्थ्रि तुरन गगैनि फिसाज्ला आरो MP गौरब गगैखौ रायजो कंग्रेसनि आफादगिरि महरै दैखांनायाव गोजोननाय फोरमायदोंमोन। गौरब गगैआ रायजो कंग्रेसनि आफादगिरि जाहैनाय लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि बिथाङा गिदों। खौरां मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ सोंखारिनानै बुंदों दि बिथाङा आसामखौ हादोरनि मोनबा जौगाखां रायजोफोरनि गेजेराव मोनसे बानायगोन होनना फोसावदोंमोन। नाथाय बेयो थारैनो दिनै आसामखौ मोनसे जौगानाय रायजो बानायनायाव जाफुंसार जानो हादों नामा? जौगानाय रायजो जानायनि अनगायै बिथाङा आसामनि सुबुंफोरनि खर'आव रोजा रोजा कौटि रांनि दाहारनि बजाखौ सोंखारिदोंमोन। कंग्रेस दोलोनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गे आरो पार्टीनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ गौरब गगैखौ बे खेबाव रायजो कंग्रेसनि आफादगिरिनि बिबान होदों। दा बयबो बुङो दि बिसोरो कंग्रेस दोलोखौ बोजबना लागोन। थारैनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गौरब गगैखौ गियो। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिथाङा बारापति गगैखौ पाकिस्तानजों लोगो लाफानानै बदनाम खालामनो नाजादोंमोन आरो नाजागासिनो दं। कंग्रेस दैदेनगिरिया बुंदोंमोन दि बिथाङा मोनथिनांगौ दि भारतआ मोनसे सुबुंखान्थियारि हादोर। बिथांनि बायदिब्ला गासैबो खामानि मावा। गौरब गगैआ रायजो कंग्रेसनि आफादगिरि जानायजों लोगोसे कंग्रेसनि लाइमोनफोरनि गेजेराव दोहौ फैदों। बेनिखायनो कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया दाबि खालामो दि 2026 मायथाइयाव कंग्रेस सोरखार फैगोना रोखा। कंग्रेस दैदेनगिरिया मोनसे खौरां मेलाव बुंदोंमोन दि भुपेन बराया कंग्रेसनि सानथौनिफ्राय जानगाराव थायालासे आफादगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। BTC काउन्सिल बिसायख'थि, असम जातीय परिषद, दि पिपल्स पार्टीनि थाखाय बिजाथि फसंनायनि बेलायाव कंग्रेस दोलोआ मा खालामगोन होनना सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि BJP बेरेखा राजखान्थि दोलोफोरजों गोरोबलायनानै BTC बिसायख'थियाव बाहागो लानायनि बाथ्रा सावरायगासिनो दं। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिथाङा बबेबा दोलोजों गोरोबथा खालामनायनि आसा गैया। बे खौरां मेलाव चिरां जिल्ला कंग्रेसनि सिङाव थानाय गोबां ब्लक कंग्रेसनि आफादगिरिफोरा नुजाथिदोंमोन। नैथि खौराङाव दङ BJPनि हारसिं सोलायनाया बिटिआरआव राजखान्थियारि गेलेमुखौ सोलायगोन नामा? BTC बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो आसामनि बर' ओनसोलाव राजखान्थियारि हाबाफारिया दुंहाव जागासिनो दं। गाहाय गेलेगिरिफोर BJP, इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल आरो कंग्रेसआ गुबुन गुबुन आदबजों साखाफारा जागासिनो दं। भारतीय जनता पार्टीआ फोसावदोंमोन दि बियो गासै मोन 40 गौथुमनि मासिफोराव गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। बे साहसगोनां थिरांथाया गावनि आथिखालनि लोगो UPPL आरो बेरेखा दोलो कंग्रेसजों जाथावना सौग्रावलायनायनि थाखाय थाखो थियारि खालामो।
बिजेपिनि हारसिं बिथांखि थासेयावबो UPPLआ बाहागोदारिखौ फोथांना लाखिनो गोसो जानायखौ दिन्थिदों। BTCनि लेङाइ गाहाय आरो UPPLनि दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुङो दि जुदि बिथांमोननि मिशन BTRआ गोहोम गोग्लैयाब्ला बिसोरो BJPजों लोगोसे खामानि मावनो थाखाय साखाफारा। बेनि गेजेराव UPPLनि दैदेनगिरिफोरा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआव फैफिन्नायनि जायखिजाया खाबुखौ गोख्रोङै नेवसिगारदों। मोनसे गोहोगोरा दोलो BPFआ दा गावनि गोबां काउन्सिलरफोरखौ खोमानांनायजों लोगोसे गिदिर जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बसुमतारिया BPFनि फैफिन्नायखौ साननि सिमां बुंदोंमोन आरो बुंदोंमोन दि UPPLआ दा गाहाय ओनसोलारि गोहो जाबाय। बेराफारसेथिं कंग्रेसआ गुदि थाखोनि भट होग्राफोरजों फिन फोनांजाबनो नाजागासिनो दं। बेयो बिजाथिफोरखौ नायबिजिरगासिनो आरो गासैबो BTC मासिफोराव बिसायख'थि गेलेनो सानथांखि लागासिनो। कंग्रेसनि थांखिया बे बिसायख'थियाव सासे किंमेकार महरै खामानि मावनाय। पार्टीनि दैदेनगिरिफोरा फोथायो दि BJPहा बर' सुबुंफोरजों जेबो गुबै सोमोन्दो गैया आरो बिसोरो मोनसे गुवार BJP बेरेखा गोरोबथा खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया गोख्रोङै बुंदोंमोन दि BJPआ बे ओनसोलाव मदद गैया। गौरव गगৈनि बावैसो रायजो दोलोनि आफादगिरि महरै मासि जौगाखांनायनि उनाव कंग्रेसनि सिङाव मिजिंआ बांगासिनो दं। बिथांनि दैदेननाया फोसावनायाव गोदान गोहो लाबोगोन आरो कंग्रेसनि सावगारिखौ लाबोफिननायाव मदद होगोन होनना मिजिंथिनाय जादों। जेरै गोरोबथाया सोलायो आरो मावखान्थिफोरा नुजायो, बेयो नायनो गोनां जायो दि भट होग्राफोरा माबोरै फिन्नाय होगोन। बिसोरो सोलिबाय थानाय, सोलायनाय आरो होबथानायखौ सायख'यो। BTC बिसायख'थिया ओनसोलनि राजखान्थियारि इयुननि मोनसे गाहाय बुब्लि जानो थांगासिनो दं। थामथि खौरांआव दङ आसाम केबिनेटआ गोजान आरो सिमा ओनसोलाव थाग्राफोरनि थाखाय हाथियार लाइसेन्सखौ गनायथि होदों। मोनसे जारिमिनारि खान्थियारि आगानाव आसाम केबिनेटआ हादोरसानि गोजान, लोरबां आरो सिमा ओनसोलाव थाग्रा थागिरिफोरनो हाथियार लाइसेन्स होनायनि थिरांथाखौ गनायथि होदों। बे फोसावनाया 28 मेआव खालामनाय जादोंमोन, जाय इसिङारि रैखाथि आरो नोगोरारि रैखाथिनि थाखाय रायजोनि नोजोरथियाव मोनसे मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थियो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ सिलचर आरो लामडिं रेलवे स्टेशननिफ्राय आसामाव RPFजों सानै उन्दै गथ'साखौ रैखा खालामदों। सा-सानजा सीमा रेलवेनि लामडिं डिभिजननि सिङाव खालामजानाय मोननै गुबुन रैखाथि हाबाफारियाव रेलवे रैखाथि हानजा RPFआ मंगलबार 27 मे खालि सिलचर आरो लामडिं रेलवे स्टेशननिफ्राय सानै उन्दै गथ'साफोरखौ जाफुंसारै रैखा खालामदोंमोन। मावख'आरि फुंखाफोरनि बायदिब्ला गिबि अपारेशनखौ सिलचर रेलवे स्टेशनाव खालामनाय जादोंमोन, जेराव RPF जवानफोरा सासे उन्दै गथ'साखौ लोरबां थासारियाव मोनदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै मावख'गिरिफोरा गथ'खौ रैखाथि होयो आरो बिखौ सिलचरनि इटखलायाव थानाय चाइल्ड हेल्पलाइन इउनिट काचारनो गथायना होयो। बेखौ रोखा खालामो दि हौवासाया नांगौ रोखोमनि जोथोन आरो रैखाथि मोनो। बे एखे सानावनो गुबुन मोनसे जाथायाव लामडिं रेलवे स्टेशनाव RPF मावख'गिरिफोरा सासे नैथि उन्दै गथ'साखौ रैखा खालामदोंमोन। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि गथ'खौ आरोबाव जोथोन लानो आरो हेफाजाबनि थाखाय लाइफ फाउन्डेशन हजाइनि सामलायगिरि मोनसे मुंख'जाथाव खुदिया जोथोन लाग्रा फसंथाननो बिबान होनाय जागोन। RPFनि बिबुंथिनि बायदिब्ला सानैबो हौवासाफोरखौ हारसिं मोननाय जादोंमोन आरो बिसोरनो गोख्रै हेफाजाबनि गोनांथि दं होनना सन्देह खालामनाय जादोंमोन। बे रैखाथि नाजानायफोरा रेलवे सोरगिदिं लोरबां सुबुंफोर, गुबैयै गथ'फोरनि रैखाथि होनायाव रेलवे रैखाथि हान्जानि सांग्रांथि आरो रादायखौ दिन्थियो। बाथि खौरांआव दङ आसाम PGT आनजाद 2024 नि फिथाइया 30 मेआव ओंखारगोन। गेजेरारि सोलोंथाइ बिथोनगिरि आसामआ फोसावदोंमोन दि पस्ट ग्रेजुएट फोरोंगिरिफोरनि पेपार 2 नि थाखाय टेट रिक्रुटमेन्ट TCR आनजाद 2024 नि फिथाइखौ 30 मेआव फुंनि 11 रिंगायाव फोसावनाय जागोन। बिनायसाफोरा गावसोरनि आर'जलाइ नम्बर आरो पासवार्डखौ बाहायनानै माध्यमिक.assam.gov.in नम्बराव गावसोरनि नम्बरफोरखौ नायग्रोमनो हागोन। डकुमेन्ट भेरिफिकेसननि थाखाय सायख'जानाय सुबुंफोरा गावसोरनि एडमिट कार्डखौबो डाउनल'ड खालामनो हागोन। सायख'नाया अरायथा नङि आरो डकुमेन्ट नायबिजिरनायनि सायाव सोनारो। ग्रेजुएट फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे आलादा फोसावथाय पेपार 1 उनाव फोसावनाय जागोन। मददनि थाखाय बिनायसाफोरा समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम 0804230331 हेल्पलाइनआव कल खालामनो हागोन। द'थि खौरांआव दङ आसामनि साथामखौ पद्म बान्थाजों मान होनाय जादों।
हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ 27 मेआव राष्ट्रपति भवनाव आसामनि 3 मुंदांखा सुबुंफोरनो पद्म बान्था होदोंमोन। बैसोगोरा सत्रिया मोसागिरि जतिन गस्वामीआ आरिमु महराव बिथांनि जिउनां बिहोमानि थाखाय पद्म भूषण बान्था मोनदोंमोन। शिबसागरनि मुंदांखा सत्रिय मास्क बानायग्रा रेबा कान्ता महन्तखौ बुहुमनाङै दोरोंखौ जौगाहोनायनि थाखाय पद्मश्री बान्थाजों मान बावनाय जादोंमोन। सासे लिरगिरि आरो समाज सिबियारि गीता उपाध्यायाबो थुनलाइ आरो सोलोंथायाव बिथांनि खामानिनि थाखाय पद्मश्री बान्था मोनदोंमोन, गुबैयै असमिया आरो नेपाली हारिनि गेजेराव गोरोबलायनायखौ बांहोनायनि थाखाय। साथामबो गासै भारत आरो मुलुगाव आसामनि धोनि हारिमु आरो दोरोङारि दोरोंखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव गाहाय बिफाव लादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। स्निथि खौराङाव दङ कारगावआव बारग' बिएलटि भवननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बारग' बिएलटि केडारफोरनि रिहेबिलिटेसन आरो जौगानायनि फारसे आगान होनानै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम श्री प्रमद बर'आ मैया बारग' बिएलटि भवननि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव एक्स बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि आफादगिरि श्री मन कुमार ब्रह्म, एमएलए श्री लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा श्री साइखं बसुमतारी, बारग' डेपुटि सीएम श्री काम्पा बरगयारी, बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गोदान भवननि थांखिया बारग' बिएलटि सोद्रोमाफोरनि थाखाय सोलिबाय थानाय जौगालु हाबाफारिफोरखौ मदद होनाय आरो समाजाव बिसोरनि साबसिन खौसेथियाव मदद होनाय। 8थि खौराङाव दङ पेहेलगाम उदखारिफोरजों जिउ खोमानांनाय नखरनि सुबुंफोरनि न'आव मन्त्रि पीयूष हाजरिकाया दावबायहैदों। 22 एप्रिलाव काश्मीरनि पेहेलगामाव पाकिस्तानजों हेफाजाब होजानाय उदखारिफोरनि गाग्लोबनायाव गुजरातनि 3 सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। आसामनि सुबुंफोरनि जानानै दुखु फोरमायनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दै फुंखा फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब मन्त्रि पीयूष हाजरिकाखौ बुधबाराव गुजरात दावबायनो बिथोन होदों। मन्त्रि हाजरिकाया आसाम सोरखारनि गागि मावख'गिरि डक्टर ओम प्रकाशजों लोगोसे गुजरातनि सुरतआव थांदोंमोन आरो बावैसो सिगां पेहेलगाम उदखारि जाथायाव जिउ खोमानांनाय शैलाश भाई हिमात भाई कालातियानि नखरनि सोद्रोमाफोरनिसिम गोथौ दुखु फोरमायो। आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव लानाय थिरांथा बायदियै मन्त्रि हाजरिकाया भुगिनांनाय नखरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ चेक आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय दुखु फोरमायनाय मोनसे जर'खा लाइजाम होयो। मन्त्रि हाजारिया बुंदोंमोन दि गाग्लोबजाग्रा नखरनिफ्राय पेहेलगाम उदखारि जाथायनि सिगां फोरमायथिखौ खोनानानै बिथांखौ फिन खेबसेबाव पाकिस्तानजों मदद होजानाय उदखारिफोरनि अनागारिनि गोसोखांहोनाय जादोंमोन। बेराफारसेथिं बुथारजानाय नखरनि हिम्मत भाई कालातिया आरो बिसि शीतलबेहेननि जानानै गोजान गोजाननिफ्राय गुजरातनि नखरनि दुखुआव बाहागो लानायनि थाखाय मन्त्रि हाजरिकाजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। रायखांनो गोनांदि मन्त्रि पीयूष हाजरिकाया दिनैबो गुजरातनि भावनगराव दावबायहैगोन आरो पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि गुबुन 2 खहा जानांनाय नखरफोरनिसिम दुखु फोरमायगोन। 9थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ रोंग'थि जौगाथायनि थाखाय 250 कौटि रां गनायथि होदों, गाहाय फसंथानफोरनि मुं सोलायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ रोंग'थि जौगाथायखौ बांहोनो, रायजोनि गेदेमाफोरखौ मान होनो आरो सोमखोर गोहो आरो आबादखौ जौगाहोनो थाखाय गोबां गोनांथार हाबाफारिफोरखौ गनायथि होदों। मोनसे गाहाय नोजोरथिया जादों गं 34 पलिटेकनिक फरायसालिमाफोर आरो गं 43 सोरखारि आइटिआइफोरखौ साबसिन मिरुआव जौगाहोनो थाखाय केबिनेटनि 250 कौटि रांनि गनायथि। टाटा टेक्न'लजिसजों लोगो जानानै बे आगाननि थांखिया साबसिन रोंग'थि फोरोंथायनि गेजेरजों लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबुखौ साबसिन खालामनाय। केबिनेटआ आसामनि गेदेमा सुबुंफोरखौ मान होनो थाखाय गोबां गाहाय फसंथानफोरनि मुंबो सोलायदोंमोन। बेफोरनि मादाव दङ मंगलदै स्टेडियामनि मुंखौ सोलायनानै राजा धर्मनारायण स्टेडियाम दोननाय जागोन। सर'साजाय स्पर्ट्स कमप्लेक्सनि मुंखौ सोलायनानै अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्स खालामनाय जागोन। रायजोनि पन्चायत आरो गामियारि जौगाथाय फसंथाननि मुंखौ सोलायनानै गलाब बरबरा रायजो पन्चायत आरो गामियारि जौगाथाय फसंथान दोननाय जागोन। गोग्गो गोहोखौ हेफाजाब होनो थाखाय सोनाब कार्बि आंलंआव 900 मेगावाटनि सोमखोर गोहो मावथांखिनि थाखाय हा राननाय जादों। बे मावथांखिया आसामनि गोदान गोहोखौ बांहोनायाव मदद होगोन। आबादाव सोरखारा गोबां रोखोमनि हायाव थाव पाम आबाद मावनो गनायथि होनो थाखाय नेमफोरखौ रेहाय होदोंमोन। जाग्रा थावफोरनि सायाव हायुंआरि मिशननि सिङाव बे आगाना बांसिन आबादारिफोरनो मुलाम्फा होगोन आरो जायगायारि पाम थावनि दिहुनथायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।